दिनै सानसेनि रादाबखौ फरायदों आं किलिखाम ब्रह्मआ। बिटिआर गोरोबथानि 3 बोसोर आबुं जानायनि लोब्बायै सीएम प्रमद बर'नि नुजाथिनायाव क'क्राझाराव बाइक रेलि ओंखारदों। बिटिआर गोरोबथानि 3 बोसोर आबुं जानायनि फालिथायाव मुंख्लं नखरफोरनो 5 लाख रांनि अनसुंथाइनि चेक होदों। बिटिआर गोरोबथानि 3 बोसोर आबुं जानायनि लोब्बायै बाक्सायाव बाइक रेलि खालामनायखौ इएम रन्जित बसुमतारिया बेखेवदों। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बिटिआर गोरोबथानि 3 बोसोर आबुं जानायनि लोब्बायै थै दान होदों। सनितपुर बिश्वनाथखौ बिटिआरआव हाबनायनि थाखाय मिरु इउबिपिअनि गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्मआ गोजोननाय फोरमायदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिं नारेंगुरि गामि बाथौ सिबियारि रायजो राजाफ्रा गोदानै बाथौ मन्दिर बेखेवदों। सानजा क'क्राझार विधानसभा बियाबनि गोदानै सोदांनायाव भटारफोरनि सायाव क'क्राझारनि डिसि बर्नाली देखानि खेंफोरथि। बिश्वनाथ सनितपुरा बिटिआरआव हाबनायखौ बिकेडब्लिउएसनि गाहाय मिहिनीश्वर बसुमतारिया गोजोननाय फोरमायदों। दिनै सानसेनि रादाब फरायथिनायाबो एसेनोसै। गोजोन्थों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर'थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआनो आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।